हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' नेचारेल इउट्यूब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै सावरायनो आखायाव लादों लेबु फिथाइनि सोमोन्दै। लेबुखौ जायोब्ला जों बेनिफ्राय मा मुलाम्फा मोननो हायो आरो लेबुखौ जायोब्ला जों जानो गोनां बेमारनिफ्राय मा बेमारनिफ्राय जों बारग'नो हायो बेनि थाखाय आं ए टु जेड सावरायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामबानो जाबाय, बेल आइकन थुना होबानो जाबाय। दानि फैदो गुबै आयदायाव। दङ दिनै लेबु बागानाव लेबु दङ, नै गोबां दङ। लेबुखौ जायोब्ला जों लेबुनिफ्राय गोबाङैनो जों सि भिटामिन मोननो हायो आरो जोंखौ जे लोमजाखां होग्रा भाइरास बेखौ फोजोबस्राङो आरो नैथियाव दङ जाहैबाय जोंहा लिरथायखौ खमायहोयो। जोंहा लिरथाया जुदि बारा जायोब्ला जोंनाव सानाय सुनाय, आथिं सानाय, बात बिस जानाय बायदि रोखोम बेमार जायो। दा जोङो बेफोरखौ बाहायबाय थायोब्ला जोङो बे लिरथायनिफ्राय जोङो खमायनो हायो। आरो जोंना थामथियाव दङ जाहैबाय जानो गोनां किडनि स्टनखौबो लेबुखौ बाहायबाय थायोब्ला बेनिफ्राय बारग'नो हायो। जाथारनायखौथ' नोंथांमोनहा डक्टरजों परामर्श लाबानो जाबाय, डक्टरजों ट्रिटमेन्ट लाबानो जाबाय। नाथाय जानो गोनां जायफोरा दङ बेफोरखौ बाहायबाय थायोब्लानो बेनिफ्राय बारग'नो हायो। आरो जोंना ब्रैथियाव दङ जाहैबाय जोंना एनिमिया बेमार। एनिमिया बेमारफोरा बांसिन हिन्जावफोरनाव जायो। नाथाय बेखौ लेबुखौ बाहायबाय थायोब्लानो जों बे एनिमिया बेमारनिफ्रायबो जों बारग'नो हायो। बाथियाव दङ जाहैबाय हृदय केन्सार। जोङो लेबुखौ बाहायबाय थायोब्ला जोंनाव जानो गोनां हृदय केन्सारनिफ्रायबो जों बारग'नो हायो। केन्सारा 8था रोखोमनि दङ, नाथाय 8था रोखोमनि गेजेराव हृदय केन्सारनिफ्राय जोङो लेबुखौ बाहायबाय थायोब्ला जोङो बारग'नो हायो। आरो दथियाव दङ जाहैबाय लोगोसे जोंनि देहानि हजम सक्ति खम जानाया जोङो लेबुखौ बाहायबाय थायोब्ला जोङो बेनिफ्राय बारग'नो हायो। जोंनि हजम सक्तिया बारायो। बिदिब्ला लोगोफोर जों मानो बे बुस्थुखौ बाहाया जानो? एसेबां मुलि बायदि मोनसे फिथाइ जों मानो बाहाया जानो? जों बाहाय आरो गावबा गावनि देहानि लाब खालाम। आरो बाहायनाया जों गोबां रोखोमनि बाहायनो हायो। जों नाथाय सरासनस्रा जोङो लेबु दालिफ्राव सेबनानै जानाय, ओंख्रिफ्राव सेबनानै जानायखौल' जों बाहायनाय जायो। नाथाय बेनि अनगायैबो जों गोबां बाहायनो हायो। जेरैहाय दै गुदुङाव सेबनानै लोंनाय, लाल साहाफ्राव सेबनानै लोंनाय, आरो खबाबफोर एवनानै जायोब्ला खबाबाव सेबनानै जानाय, आरो बेजों लोगोसे जों मेथाइ गोरानफ्रावबो जों सेबनानै जानो हायो आरो आसारबो जों बानायनानै जानो हायो। अब्ला बेबायदिनो नोंथांमोनहा बाहायबानो जाबाय आरो गावबा गावनि देहानि लाब खालामबानो जाबाय। आंनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों।